हेलौ लोगोफोर, दिनै आंहा एग्जाम दङ, बेखायनो एग्जाम थांनो थाखाय रेडि जाबाय। ओमफ्राय नै एग्जामा जोबनानै दसे लोगोफोरजों ओरैनो सान्दुं सायबाय आरोना। दिनै एग्जामा थाबैनो माने लिरखांदों नालाय जोंहा, ओमफ्राय बेखायनो दसे सान्दुं सायबाय। ओमफ्राय एग्जाम जोबनानै नै जों दसे बेरायफैबाय आरोना बेलासिनि। ओमफ्राय नोंथांमोनाथ' लकेसनखौ मिथिखायो, ओमफ्राय आं नोंथांमोननो खोन्थाना होबाय थाला आरोना। दासान्दि ओरैबायदि बिबारा बारफुना दं आरोना, बेखायनो आं इन्सटाग्राम नुनानै फैथारबाय आरोना फट' लानो थाखाय, ओमफ्राय नोंथांमोननोबो देखायनो थाखाय भिडिअ लाफैनाय जाबाय आरोना। ससेबाबो नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना। आरो जायफ्रा आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामनाय गैया, नोंथांमोना फल' खालामना लाबानो जाबाय आरोना। आरो इन्सटाग्रामखौबो आरो इउटुबखौबो नोंथांमोना सापर्ट खालामहैबानो जाबाय आरो। आं दैलि नोंथांमोननि सिगाङाव आपडेट होबाय थागोन, आरो नोंथांमोना लाइक, शेयार, साबस्क्राइब, कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना। ओमफ्राय नै दासान्दि बिबारा गायगासिनो दङ आरोना। माखासे बिबार बारगासिनो दङ आरो माखासे गायगासिनो दङ।